मानसियानो गैला नामा जोंनि बर'आ? जों खस्थ' मोनबोबाय फिसाफोर, बेसेबां साजालायाव गोलैनानै दङ जोङो, दासिमबो जानाय गैया। नै मैयानि फुंनिफ्रायनो 8थानिफ्रायनो जों खारनानै थाफैनाय आफाफोर, दिनै माइरं गरसे गैया। हनै एसे होफैबाय जों फिसाफोरनो। दा हनै फिसौ फिथाइ दं जोंहा, बुरै मानसि जाबाय, बिसोरनो जानाय लोंनाय एसे एनै खिस्रि संनानै होबाय फिसाफोर। बेसेबां खस्थ' खालामनानै थाबोबावनो जोंलाय? दा नै जोंनाव गाननाय गैया, जोमनाय गैया। हनै ओरै बिमा जोमबा फिसा गैया, फिसौ फिथाइ जोंहा बुरै आंखाल जाबाय। दिनै सानाय सुनायबो दङ, खारनो हाया, मुलि थरसे गैया, दासिमबो जानाय लोंनाय गैया। बेसेबां सायज' खालामनानै आरो जों बेसेबां माबा खालामजाबावनो बिसोरजोंलाय? गोदोनिफ्रायनो खालामजाबोबाय आजां गाजांनो, दासिमबो जानायबो गैया, लोंनायबो गैया। हनै होफैया जोंनो, जोंखौ रावबो नायस'नाखै। होमबा बर'नि जोंनि माबायानो गैला नामा? मानसियानो हो, जोंखौ नायस'नो मानसिया गैला नामा आफाफोर? हो, जोंखौ नायनो मानसियानो गैला नामा जोंनि बर'आ? बरडारावनो फैयो। ओमफ्राय दाख्लै मैयाबो फैदों, बोरला लाना फैबाय नालाय, जों फिसा फिसौ, फिसौ फिसा, उन्दै उन्दैखौ लानानै जों ओंखारबोनाय जाहैबाय आरो दा। ओमफ्राय दा हनै जोंहा उन्दैफ्राबो आलाय सिलाय जाहैबाय, गाननाय गैया, जोमनाय गैया, लास्लाम हायासै जोङो गासिबो फारसे। सोरबाबा माइरङा ना बायदिसिना लायनानै जाफैयो, ना नङाबानो ओंखाम गैया जोंहा। सोरबा सासेया सोरबासो माइ दंसै, माइरं दंसै, मैयानिफ्रायनो गैया। हनै लानो हायाखै बे गोनांफ्राबो। जों दा गथ' गथ' गोरलै दं हनै। मास मोनसेनो दं सोरबा। दा गासिबो बिदिनो गोदाव सोराव जानानै दं, आलाय सिलाय। जोङो दा हनै ट्रिपालबो गैया जोंनाव फारसे, थानो बोरै थानो होनाव। मैयाथ' खारस्लाब हायो, हनै हाथाइसालिनि न'आव थाबाय जोङो। ओमफ्राय हाथाइसालिनि न'आव थानानैबो हनै जों दासिमबो गुरथन गैया जोंखौ। जोंनो माइरं एसे फैबाय हनै ख्रिस्टि संनानै जानो। दा बेहाय आगु मागु आगुम बोरै संनो, बोरै मा खालायनो होननानै जों दासिमबो थानानै दासो संनाय जाहैबाय आरो। जोङो दा बिराद आलाय सिलाय जाबाय जोङो। फिसाफोरखौ बहाय दोननो, बहाय मानो, बुरै जाबाय जोङो, फिसाफोरखौ लानानै मा गोजोन होनो बिदि सानबाय जों। दा एसे गोबावनिफ्राय जों सावथाल आनदलननिफ्राय जों बाहाय सोरखिबोनाय, गोदोबो आखाइ दानख्लाबदों, मोदोम दानस माबा दानख्लाबदों, सोरनिबा खोमा हाख्लाबदों जोंनि माबायाव मेगनावनो। दा बिनिसिमबो जों उथ्रिनानै फैबाय जों। आरो नै दा नेक्स्ट बाराव जाबावबाय, आरो बे जानायाव मा जाबावगोन उनाव? जों न'आव थांनानैबा थाहैनो हागोन ना हाया? बेहाय दावखोनोबा हागोन ना हाया जोङो बेसिमबा न'आव? गामियाथ' जोंनिया थाइजौगुरि होनो। बाव थाफैनायनि खारनखौ दा जेन'बा एसेबाबो मिथिबाय जानांगौ, माने आदिबासि आरो बर'नि गेजेराव एसे दाङाबाजि जानायलाय माने बे जायगासिम फैनो बायध'था जाबाय। जोंनि गामिनि खाथियाव माने आधा किल'मिटारसो एसे गोजान जायो, माने डिसटेन्सआ। आरो बे खाथि जानाय हिसाबै माने एसे गिलायनानै माने खारनानै बाहाय लिरिब हिसाबै माने थाफैनाय जाबाय। आरो बाखिथ' जोंनि बे थाइजौगुरि गामि हिसाबै ना, न'खौथ' जेन'बा सावनो मोननाय जायाखिसै। एसे जोंनि गामिनि सानजाजों सावदों आरो न'खरबा होनदोंदां। डिटेल्स आंबो बारा मिथियाखै बेखौ। औ, आं नायनाय जायाखै, आं नुनोबो मोनाखै, माने मेगनजों आं नुवाखै नालाय। दा बे आरो बेवहायथ' टटेलखौ आङो फेमिलि हिसाबै आङो बेखौ बुंनो हायो, 324 गामि दरसे आरो नैबे आवदां बाजार एरियाखौ, बे आवदां बाजारखौ लाफानानै आरो।